नोंथाङा सासे एनडिपिनि सासे दैदेनगिरिमोन नोंथांमोना सान्थि सक्ति खालामखांनायनि उनावबो जोंनि बे चिरां जिल्लायाव सम सम जोंनियाव अस्त्र बोखांनो हानाय जाथाया सोमजिबाय थादों। बेनि समाव एनडिपिनि दैदेनगिरि जाना बेखौ एक्चुअली जों डाइरेक्टलि बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। हयथ' बेवहाय माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरा बियो जायो। अकल बेयावल' नङा, दस्रा जायगाफ्रावबो बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्ट्स जायफोरा ससाइटि जौगानायखौ मोजां मोना आरो सान्थिखौ मोजां मोना, बेबायदि माने साम पार्टस मानसिफोरा माने नेगेटिभिटि माइन्डनि मानसिफोरा बेबायदि दस्रा लामा जे एन्टि ससियेल होननानै बुङोब्ला सिखाव दाखायत बिथांमोना माबा मोनसे सिगि सगा खालामनानै बेफोरबायदि अस्त्रखौहाय जगायनानै लायो होननानै आं सानो। दा बेबायदिनो बिथांमोना हयथ' माखासे इन्सिडेन्टसफ्रा जोंनि ओनसोलाव जादों, जेरैहाय सिखाव दाखायत आरो ड्राग्सफोरनि माबाफ्राबो दिनै बारायदों। हयथ' बिथांमोना बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि हाबाफारि आरो बेखौनो बिथांमोना जगायनानै लायो, आं बिदि सानो। माखासे एनडिपिफ्रा माखासे रिहेबिलिटेसन मोनाखै, बेफोरनि सायाव माबायदि जानानै दं? रिहेबिलिटेसनखौ जोङो मोनहोनो जेब्लायबो जों नाजाबाय थादों आरो खुब सम्भब जेरैबायदि जोंहा हार्डक'रआनो थालांदों, गोबां थालांदों, बेनि बिसय आरो बेनि पार्टआव खामानिबो मावबाय थादों आरो बेखौ मोनगोन होननानै आं 100% आं बिसास दङ। आरो जेनोखि आं गभर्नमेन्ट पार्टआव लानानै खामानि मावदों, निस्सय बियो मोनगोन। बियो माखासे स्टेट पलिसि बाजेटनि सायाव थाबाय। दा बेफोरखौ अभारअल रायज्लायगासिनो दङ। बे सिङावहाय निस्सय बियो फकासाव फैगोन बावैसोनि उनाव, आं बेखौहाय बिसास दङ। थेंक इउ।